होशियार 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 नायदो थांनाय आसामनि केबिनेटआव मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे 6टा जि हारि मोनद' हारिखौ एसटी खालामनो थाखाय बिथांमोना केबिनेटआव पास खालामदों। बिनि हेंथायै दिनै सिसिटुवानि दैदेननायाव आरो बे बिटिआर ओनसोलनि मोनबा जिल्लायाव सिसिटुवाजों थाफानाय जे संगठन बेफोरो जयै लोगो नांनानै जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय हारिमु आफाद, बर' साहित्य सभा, दुलाराय सेनि आर्टिस्ट एसोसिएशन, राभा फरायसा आफाद, राभा थुनलाइ आफाद आरो हाजं फरायसा आफाद, विभिन्न जोंनि ट्राइबेलनि अर्गेनाइजेशनफ्रा जयै दिनै बेखौ प्रतिबाद खालामदों, हेंथा खालामदों। आरो बे प्रतिबादखौ जेब्लासिम जोंनि हारिया थरथिंसे थै थायो बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफाद सिसिटुवाया हेंथा होनो थाखाय जों जानजि खाफ्राबाय। मानो होनब्ला बे 6टा हारिया जुदि एसटी जानांगौब्ला जोंनि जि विभिन्न जौगानायनि जों लामा बे लामाखौ बिथांमोना गासैखौबो लाजोबगोन। दा बेखौ लायोब्ला जोंहा हारि हिसाबै गसंना थानो हानाय ट्राइबेला बेयाव जेबोखौनो जोंहा मोनथाया गोमाहैजोबगोन। दा बेखौ नुहुरनानै जोंनि सिसिटुवानि दैदेनगिरिनि गेजेरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद, बेयाव आरसु आरो हाजं फरायसा आफाद तामुलपुर जिल्लायाव आसाम सरकारनि हेंथायै जोङो दिनै खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों। आरो बेनि गेजेरजों मेसेज होदों जे जोंबो आसाम सरकार जेरै जोंखौ दुंदुं हाव हाव समाव परिबेक खालामदों, जोंबो सरकारखौ दुंदुं हाव हाव मोनसे परिबेक खालामनो हानाय जोंहाबो गोहो दङ। दा बेखायनो जोङो बे गोहोखौ लानानै जोङो दिनै आसाम सरकारजों नांनो थाखाय जुजिनो थाखाय जोङो रेडि। आरो बेखौनो मेसेज होदों जों जोंनि आखायाव बनजार लानानै जोंबो सरकारखौ दुंदुं हाव हाव खालामनो हानाय जोंहा मोनसे गोहो दङ। नायदो भारतआ मोनसे गणतन्त्र हादोर। बे गणतन्त्र पन्थायाव गणतन्त्रनि रावजों भारत सरकारखौ मोनथिनो हानाय परिबेक थायो। आरो बे विभिन्न पन्थानि गेजेरजों भारत सरकारखौ मोनथिहोनाय खुद्रिसारनाय हाबाफारिखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद सिसिटुवाया खालामगोन। आरो बेखौ दिनैनिफ्राय आखायाव अर लानानै बेखौ मोनसे एग्जाम्पल हिसाबै जोङो जागायजेनबाय। बिथांमोना बिथांमोननि मोननांगौखौ भारतआ मोनसे डेम'क्रेसि हादोर हिसाबै बिथांमोना बिगोन। नाथाय मोनथावा जाथावा दा बेखौ बिबेचना खालामगोन ना आसाम सरकार। दा आसाम सरकारखौसो जोङो बुंदों। बिनिखायनो आसाम सरकारा जिहेतुके बिनि सायाव जाय जौगाखांनाय हारिफोरखौ बिथांमोना मोनथावैखौ मोनहोनो थाखाय पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथांमोना दिनै खामानि मावदों। दा बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद सिसिटुवाया हेंथा खालामदों। दा बेयाव जोङो मोनद' हारिनि थाखाय हेंथा नङा। बिथांमोना बिनो हानाय भारतआ मोनसे गणतन्त्र हादोर हिसाबै। नाथाय सरकारा दिनै साननो गोनांगोन। आरजिआइआ दिनै 9 खेब रेजेक्ट खालामदों बिथांमोनखौ। आरजिआ जिहेतुके दिनै रेजेक्ट खालामसेयावबो आसाम सरकारा बेखौ होनो थांनायासो जोंनि थाखाय बिराद गिदिरथार मोनसे दुखुनांथाव। मानो होनब्ला बियो दिनै पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथांमोना खालामदों। दा बेनिखायनो जों दिनै आसाम सरकारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ धिक्कार होदों। आरो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार रुनुस पिक'खौ धिक्कार होदों। आरो बे रोखोमनि जायफ्रा बेनिनो कमिटियाव थानाय पीयूष हाजरिका आरो लोगोसेनो केशव महन्त बिथांमोनखौ धिक्कार होदों। दा बिथांमोना बे ट्राइबेलफोरखौ रैखानाबेखन होनांगौआ बिथांमोननि दायित्व। आरो बे 6टा जनगोष्ठिया जिहेतुके जोंनिखौ बेसेबांबा अख्रां नांहैलायनाय जौगासारनाय मोनसे हारि। दा बेखौ जुदि एसटी खालामनानै जोंखौ एसटीखौ मोस्लेट खालामोब्ला बियो न्यायखौ होयै मोनसे परिबेक दिनै नुनो मोन्दों। दा बेनिखायनो जोङो न्याय नागिरनानै दिनै आखायाव बनजार लानानै जों सोमावसारदों। देखा देखि नुनाय मोनद' हारिखौ जेब्ला भारतनि मोनसे गभर्नरनिफ्राय राष्ट्रपतिखौ अर्डिनेन्स जेब्ला होयो बै समाव आसामनि गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालि, मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज बेयाव 100% जोंनि ट्राइबेलफोरनि सिटफोरखौ बिथांमोना बै समाव 6 मासनि थाखाय बिथांमोना लाजोबबायमोन। आरो जुदि बिथांमोना दिनै मुफ्लामोब्ला जोंनि इयुन जेनेरेसना मोस्लेट जायो जेबो बाथ्रायानो गैया। मानो होनब्ला जोंनि
पलिटिकेल राइट बिथांमोना लागोन जोंनि एडुकेशनेल राइट बिथांमोना लागोन जोंनि ससिय' इक'नमिक बिथांमोना केपचार खालामजोबगोन अब्ला बिनिखायनो बेयाव ट्राइबेल हिसाबै थांना थानो हानाय परिबेगानो थाहैनाय नङा मानो होनब्ला बिथांमोना 6टा जनगोष्ठीया जोंनिख्रुइ बेसेबांबा गोजौ थाखोनि मानसि बिथांमोना 600 बोसोर आहमा आसामखौ खुंखानाय मोनसे राजफोलेरनि हारि दा बिथांमोना जुदि ट्राइबेल जायोब्ला ट्राइबेलनि खथाखौ लायोब्ला बिथांमोना गासैबो मा जागोन जोंनि ट्राइबेलनि अधिकारखौनो सेना लाजोबगोन दा बेखौ जों देखा देखि नुदों दा बेनिखायनो जोङो आसाम सरकार बिटिआरनि आथिखालनि खुंगिरि बिथांमोनखौ जोङो धिक्कार होदों मानो होनब्ला बिथांमोना दिनै बेखौ नुसियावबो मेगन मुसिबनानै बिथांमोना होनो थाखाय राजि जादों दा बेसो जोंनि थाखाय दुखुनांथाव सार जे होनांगौ होननानै माखासे दैदेनगिरिफ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो नायदो बिथांमोना गावसोरनि उदै गावसोरनि मासि गावसोरनि न'खर गावसोरनि रांखान्थियारि जि स्टाटास बेखौ लानानै बिथांमोना दिनै सिमां नुदों गावसोरो सानफ्रोमबो राजा जानो थाखाय बै मोनद' हारिनि 2 क्रर मानसिफोरखौ जुदि लाबोनानै बिथांनिफ्राय भट आदाय खालामनो थाखाय बिथांमोना दिनै खालामनो सानदों दा बेखौ नुयोब्ला जोङो दुखु नांदों जे बेखौ जिहेतु मोनद' हारिया इसिबां गोजौ माने जौगाखां हारि हिसाबै नुसियावबो गावसोरनि पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय बिथांमोना बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक मानो होनब्ला जोंनि ट्राइबेल एमएलए ट्राइबेल जिखिनि लिडारफोर दङ सरकाराव खुंगिरिफ्राव दङ माने आयेन आफादाव दङ बिथांमोना हायोब्ला थाबैनो बे आसाम सरकारनि मोनद' हारिनो ट्राइबेल होनो थांनाय जि आयेन आफादाव गाबोन समफोर बिल पास जानो गोनां बिनि बिरोधखौ खालामनांगौ होनना जोङो CC2A आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै गुरैयै आपिल खालामदों হয় আজি CC2Aৰ উদ্যোগত বিটিআৰৰ 5টা ডিষ্ট্ৰিক্টৰ সদৰ থকা ঠাইত জোৰ সমদৰ ইয়াৰ কাৰণে কৰিছোঁ যোৱাকালি অসম চৰকাৰৰ কেবিনেটত 6টা জনগোষ্ঠীক মানে ST ভেলী হিচাপে এওঁলোকক স্বীকৃতি দিবলৈ গৈ আছে এইটো অহাকালি বা পৰহিলৈ অসম বিধানসভাৰ এইটো কি কয় পাছ কৰিবলৈ গৈ আছে তাৰ বিৰুদ্ধে আমি CC2Aত মানে 14টা জনগোষ্ঠীয় যে অৰ্গেনাইজেশ্যন আমি জমাকৈ এই 5টা ডিষ্ট্ৰিক্টত আমি জোৰ সমদন লৈ তাৰ প্ৰতিবাদ কৰিছোঁ কিয়নো এই বিল যেহেতুকে আমাৰ এক্সিষ্টিং যি ট্ৰাইবেল এই ট্ৰাইবেলসকলক বহুখিনি ক্ষতি কৰিব ভাৰত সংবিধানত এইটো এটা এনেকুৱা ST ভেলী বুলি লিখা সংবিধান নাথাকে ST হিচাপে ST হয় ইয়াৰ কাৰণে আমি বুজিবলৈ কৈছোঁ জাষ্ট এইটো নামাকৰণ দি ইয়াত থকা মানে ST বিলাকক বা ট্ৰাইবেল বিলাকক মানে বঞ্চিত কৰা এটা ষড়যন্ত্ৰ অসম চৰকাৰে কৰিছে ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা বৰ্তমানৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ একেতে মানে ডাঙৰ এটা গেম খেলিবলৈ গৈ আছে ইয়াৰ কাৰণে তীব্ৰ গতিৰে আমি নিন্দা জনাইছোঁ CC2Aৰ তৰফৰ পৰা আৰু এক মানে তেজ বিন্দু থকালৈকে আমি ট্ৰাইবেলসকলে যুঁজিবলৈ আমি সাজু হৈছোঁ ইতিমধ্যে মন্ত্ৰীগতৰ প্ৰতিবেদন আজি বিধানসভালৈ প্ৰেৰণ কৰিছে চৰকাৰে তাৰ কি পৰৱৰ্তী সময়ত আপোনালোকৰ কেনেধৰণৰ প্ৰতিবাদ চাওক আমি বিভিন্ন পন্থাৰে বিভিন্ন কাৰ্যসূচীৰে আমি এইটো প্ৰতিৰোধ কৰিবলৈ কাৰণে আমি বিদ্বেষ বিন্দু থকালৈকে আমি আপোনালোকক জনাইছোঁ কিয়নো আমি ইয়াত অসমত পুৰণি মানে 8,000-5,000 বছৰৰ পৰা যিহেতুকে আমি বসবাস কৰা যি ট্ৰাইবেল লোক আছিলে জনজাতিৰ লোক আছিলে এওঁলোকৰ যিখিনি কটা যিখিনি এডুকেশ্যন ইনষ্টিটিউশ্যন যিখিনি ইয়াত বিভিন্ন সা সুবিধা এইখিনি মানে এতিয়া 2 ক্ৰ'ৰ মানুহবিলাকক এতিয়া তাতে জাপি দি এওঁলোকে আমাৰ মানে যিবিলাক থলুৱা মানুহ বা এক্সিষ্টিং ট্ৰাইবেল এওঁলোকক মানে বঞ্চিত কৰা এটা ষড়যন্ত্ৰ এইটো বুলি আমি ক'বলৈ বাধ্য হৈছোঁ আৰু শেষ বিন্দুলৈকে ট্ৰাইবেল আৰু CC2Aই যুঁজিবলৈ কাৰণে এতিয়া সাজু হৈছোঁ ইয়াত চাওক CC2Aত আমাৰ 14টা জাতিৰ যিবিলাক অৰ্গেনাইজেশ্যন সকলোৱে মানে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছে মানে ইয়াত যিহেতুকে তামোলপুৰত মিচিং নাই মিচিং থকা জাগাত মিচিংসকলে কৰিব যেহেতুকে ইয়াত হাজং আছে বড়ো আছে ৰাভা আছে আৰু কিছু সংখ্যক অকণমান মানে ট্ৰাইবেলৰ মানুহবিলাকে আছে ইয়াত যিবিলাকে আছে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছে